मादै आबा सान नै हा मोनायावलायसो जोंखौ फन हरबाय थाया नोंलाय रावबो नङामोनलै आयै अ माने ओरैनो सासे लोगोनिसो फन हरदोंमोनलै आङो दे जायखिया हरबो थबायना उन्दुदो दे ओमफ्रायथ' आंबो जि उन्दुनो ओंखारबाय आयै औ आबा माबे माने नों दिनै आंजों उन्दुआबाबो जासिगोन दे आयै मा बुंखो आबा दासान्दि सिमां गाज्रिबो नुथ'खायाखैना आयै बेखायनोलै आयै आबा हा दिनैलाय मा प्रब्लेम जालायखो आरोलाय माथो नोंनो आंखौ लिङोमोन आबा आयै आं सिमां गाज्रि नुथारो नों आंजों था औ नाथायथ' दा जेबो बिदि नंथ'वाना आयै बेखायनोलै आबा हा दा मोनाफ्राव बोरैबाफोर गोब्रामबायोबा बेबायदिथ' जेबो जाथ'नाय नंलादां आं नङाबाथ' गाबज्रिखागोन ना सोरजोंबा फनसो रायलायनो थाखाय बेफोरबायदि बुंबाय नामा नोंलाय बिमा थानायखाय उसुबिदा मोनदों माने क्या बेथा माबे न' आयै बेबायदि नङालै हा अब्लालाय माबायदिथो आबा नोंथ' आरो बिदि बुङामोन ना नों जायखिया जेबो टेनसन लानांला दे आयै दे आरो होमबालाय हामाथोबाव ओरैनोबाबोथ' लाभ इउखाना आयै दे आंनिफ्रायबो लाभ इउ टुखा हरफोरा मोजां मारिदो ओमफ्राय दलद उन्दुदो दे आबा हरबो जाबायना थांसै आं होमबालाय नोंनि आफायाबो उन्दुलांबायसोदां बाराबा औ दे होमबा आयै गुड नाइट आबा फनफोर दाथुसै उन्दुदो दलदनो औ दे जागोन ओमफ्राय बियो आंखौ मिनिबायसो ना जेन'बा आंबो गिनाया गिखायामोनब्रा माने दासान्दि जास्ट एसे न'आवबो बेबायदि जाथाय जाबाय नालाय बेखायनोसो आइजों दंमोन दा बे थुनथुलियाबो मा सानब्रा आंखौ मानो बिदि दे दाथ' आंखौ मालाबा एदाव खाथारसिगोनलै बियो आंनि फनखौ हमनो दरखार साना नोङो सान नाथाय नोंखौ बेबायदिनो डिस्टार्ब खालामबाय थागोन आङो हरबाय था बेसेबां हरबाय था हमाना नोङो बे जोनोमावथ' नों आंनि जानो हाला नों हाजार नाजा जेखि खालामनो गोसो खालाम थेवबो आंखौ मोनलाथ' नोङो बेनि सायाव नोंनि थाखाय जेबो फिलिंसबो गैला आंनाव जायजों हाबा जानो गोसो जाबानो जायोना आंखौलाय मानो डिस्टार्ब खालामबाय थादों जेबो सोमोन्दो गैखाला होनना मोनथिनानैबो नोंखौ नांला माने नांला आंनो मोनथिबाय सना एकदम सुगिया बुगिया डिस्टार्ब खालामहरबाय थायो मा मोनो दे मा मोनो एसेबां फन हरनानै जेराव नों मिथिखायो आं नोंखौ मालाबाबो निमाहा होला नों हाजार गाब जेखि खालाम जेखि जाया मानो आइ हेट इउ दुनियाव जोबथा हिनजावा नोंल'सैबाबो नाङा आंनो नोंखौ नोंजों एसेबो रायलायनो मोजां मोनथारला आङो मा जाखोलाय आरो सनु मा जानो दहायनिफ्राय नोंनि फना गाबगासिनो आरो दे सोरबा हरदों खोमा नों हमबानोथ' जायोमोन ना सोर हरामोन हमबानोथ' जायोमोन बे नोंनि हिनजाव मोजाङासो हरदों मिथिबाय हरगासिनो दहायनिफ्रायनो ओइ मोनथियालाय आङो मालायबा मानो हरदों ओरैनो हरलाबायो नामा एसेल' बिदिनो रायलाय थांफिननो सान्स ला नोङो बेजों ओइ बेबायदि नङालै गोबावजोंसो खेबसे थांखायो गोबावजोंसो थाङो ना मायो नोंस्राबोदि मा बाथ्रा ओंखारो सोरां आंहाथ' जेबो बाथ्रा गैयालै आंथ' रायलायनोबो सानखायाना दानि जुगाव बिसास मोनलाय लांला आङो हामबायसै दे बेबि रागा जोंनाङालै एखनबा फाग्लि बोरखांबासो हरोलै बियो जाखागोन माखौबा मोनथिगौलै आंबो मोनथिया सानदों जुरिखौ होमबालाय मानसिखौनो खावसे खालामदोलै आंखौ अब्लासो जासिगोन बायदि मोनबाय आङो फुरा नांजोबगौ आंनो मिथिबाय आंनि सिगाङावथ' दा रायलायखा फनखौनो गारथ्रबना होगोन आङो आयु जागोन दे आयै बेबि मानो बेबायदि लोमजालायखोब्रा दिनै मिथिया मेहे ओहो दाना मा खालामबावदे आं जेबो नङा दे मेहे नों थांदोल' दाथ' नोंखौ गारनाबो बोरै थांदे नङा नोंबो बेबायदि लोमजाबायना हरखाबैनो आथिङाबो गुदुङानो जानो रोंलाना ओइ मानो बिदि जानांगौ दे थौदो डक्टरनाव लांसै आं नङा मेहे
एसे लाबोबानो जागोन दे नङालै बेबि थांखानांगौ डक्टरनावनो एसेल'सो लोमजादों दा मुलि जानो मोनबानो मोजां मोनगोन आं नायलाय बेसेबां गुदुं दाबो खाफालाबो ओमफ्रायथ' बिराद गोजांनायबो मोन्दोंना औ अखाबोथ' सिजायाखैमोनलै मानो एथ' लोमजाखो दे दसेनो आं लोमजाया गोबाव जाखाबायमोन ओमफ्राय बिदि लोमजाथाराखैमोन आं थ' होमबा दे खाथिनि फार्मासियाव मुलि लायना फैनि आं औ जागोन दे ओमफ्रायथ' आबैयाना थाव गोथां फुदुंनानै आथिंखौ नायोमोनलै माथो नोंना दाबो मोजाङानो जाया एकदम बोरैबा जुदा गोजांथारदों नामाब्रा नोंलाय लोमजानाय एसे मोनदों गोजांदों ओमफ्राय खर' सादों मेहेर अ दे बेबि आं गासिनिबो मुलिखौ लाबोजोबगोन दे गांबेसे कम्बल दं गासिखौबो जोमजोबदोलै बाराबा दानो गोजां गागोन बे नोङो मिथिबाय औ जागोन दे गांनैयानो दसेल' हारसिं थाथ'दो दे दिनै थांथ'नो हानाय नंलालै आङो थांबानो जायोमोन मेहेर नों मानो थानांगौ जाखो जाम्बिसियान बायदि खोथा बुङोब्रा नोंखौ बेबायदि हालोदाव गारनानै थांनांगौ नाङा दे जि जायो जाथों थेवबो आंनि थाखाय नों बांसिन इम्परटेन्ट बेखायनो खामानि सामानि थाङा आङो आं एसेल'सो लोमजानाय मोनदों मेहेर नों दायो फैनायाव मुलिखौ लाबोबानो जागौमोन दा गोदाव सोरावलै फैनायावनो मोनाखायो आङो नोंनि लोमजानाया बारासो जानानै थागोन माथो थोस जों न'नि मानसिफोरासो लाबोनानै लोमजाहोबायसो सानसिगोनलै दाथ' र' थांना फैनि आं दानो दसे उन्दुनानै थाबासो मोजां मोनसिगोन खोमा आङो आं सो बुंग्रोदोंमोन सोर फैसननायखो हाँ बोलिए। मुझे बुखार की दवाई चाहिए हाँ जी आपके लिए। ओ अंकल जरा मुझे जल्दी चाहिए नहीं मुझे जल्दी चाहिए आंसो सिगां फैग्रोदोंमोन अच्छा दवाई आपके लिए चाहिए। नो मेरी वाइफ के लिए आयु माथो हाबा जानायसैलाय दानि सेंग्राफ्रा जि थाब थाब हाबा जायो खायसे खायसे आगैखै नुथारो मानसिखौनो महराबा माबायदिबा होनबायदिनो आजिखालि सिंगेलानो गैला मानो बायदि थाब थाब हाबा जायोथाय नोंहाबो खारसनहैदोब्रा आयु हामाथो माथो बर'सो दस्रा दखानाव लायनोसै दे आं सोरमोनब्रा बेलाय थिगसे जावना हरदोंमोन आं मोखांखौ नुवासैसो र' मालाबा लोगो मोनबावनांगौबा जायगायावनोसो स्राय बुंबावदों नामा आंखौनो मुलिखौथ' लानाया लाबायलै र' नाथाय अब्लाबो मोजां मोनाबाथ' डक्टरानो देखायनांगोन ना बेखौ जाबाथ' मोजां मोनगोन होनदोंमोन माथो लांनाय नायनोसै र' माबायदि मोनो ओमफ्रायथ' दिनै हामाबाना दिनै लाबोगोन आङो माथो बेलाय आबा मेये बायदिसो नुबाय आं हाबाब आबा मेये बायदिथ' नङा बेलाय माथो आंनि बाबासोना आंनि आबायानो हाय स्वीटार्ट हानि सरि नोंथांखौ आं सिनायनो हायासै अके आबा सिनायनो हायासैबा दा सिनायदो माथो खालामबावनो बेफोरबायदि सेंग्रा बैसोआव याद्दासानो नोंना थालाबा नाथाय आंहा सम गैया दा बेबायदि सिनायै मानसिजों रायलायनो आखायाव मुलि थफ्ला जे मोखाङा सोम सोमाबा मा सोलिगासिनो नोंनि जिन्दगियावलाय फार्स्टआवनोथ' आं बिराद सम गैया आंनाव बिराद इमारजेन्सियावसो बेयाव फैदों आङो बुजिदों दाथ' गावबागाव लाइफ आरे बाबरे आबा जे बहा थायो अबेबा खाथियावनो रुमफोरावसो थायो ना अबेबा लोगोफोरनावसो थायो मानो खिन्था आं माब्लाबा आलासि जाहैनो हाया आबा नो थेंक इउ जोंहा बेदर बायनो हाया मालाबा सम मोजां फैबा आलासि जाफैबानो जाबाय थेवबो बाय बाय मम्मी बाय आबा आमफ्रायथ' आबा टेक केयार बिहामजोआबो थेंक इउ आंबो नोंबैनिसो मुलि लांफैदोंमोन ओमफ्रायथ' आयै नोंहाथ' दाना बेफोरबायदि फार्मासियावसो फैनांगौ जाबाय आबा नोंहाबोजोंनि थाखायसो फैदों आं बेयाव जिउफोरखौथ' बरबाद खालामनानै लाखाबाय
음하고 스냐기 튜브 넌 스니지오 피게스냥으로 아르테이 발바이 또우뜨기니 하도 기니칼 그 전장하네 넌 항상 피가시게나봐 맹이네 마고 컴다 자나봐 마야지 아니 아랑니 마야니 대포하고네 아바미해 세리 이빠지는 내 마고 가나이 탄든 아야 이빠지는 내 낭나오 피친타든 메사디 하돌키 넌 닙 앙니 비암스자는 시망아토 필링 탕가든 하이 넌 하잘 푸자흐 하잘 봄자이 아니 아바미해 교흐 넌 니원나 욕하나니 라키 오블라브 아니 집 살라토 하잘 무인이 해는 오블라브 망레 같이 하나 무인이 프라 망레 그보네 너 아용 마트 부트라는 오카사 빈칠래. 오캔 마트 금시 제자부 빈돌리 아용. 미카난 고만베만베 사고 위기나 피네세 너와이네 피나 게뜨문 기야 함슬레는 게 만트 휘버 그별래 한우 탕데 바부 도시 베프라부 휘바 그 수per고 모장 모네리 아용. 생각투네 버트가 소피레 베나 베카는 가미코는 비랏 모장 모네리 아용. 제리 징보 비시방 소마이나로 가이니 아용. 바부 나타이 비쟁 लोगोसे 다산디 투아레 부트라는 बोरैबाबा एसे गिनांगौबो जायोलै आयं अब्लाबो हामाथो खालामनो मावनांगौ खामानिखौ मावखानांगोन सारअन्थाइ गावनाय बारहुंखा बेफोराथ' मा एखनबा समाव हरखाबैनो जायो बेफोर जाथायखौबो गिनाय मोनलायलाङोलां जानांगौ थायोब्लाथ' जाखायोहाय आबा ओमफ्राय आयं नानि इलिसामोनाव खेबसे थांनो सानदोंमोन आङो दे थांबाबो ओमफ्रायथ' नानियाथ' फनबो हराखै नै दाख्लै थांनायनिफ्रायनो आंबो हरनाय जाथ'वाखैमोन दाबा आरो बेबो बेस्थ' थायोना एखनबा समाव आं हरबाबो आरो आंबो माने गोबाव जाबायना मालाबा फै आदा बुंदोंमोन बियो जागोन बाबु थां दे जेबो नङा दसे थांब्रबना फैनायालाय मा जानो दाथ' ओमफ्राय जेबोथ' प्रब्लेम गैयाना आयं ओहो बे दाख्लै एसे दावराव जानायानो ओमफ्रायथ' जेबो बिदि गैथ'वामोन नङा दहाय आबैया माबा बुंज्रांनाय खोनादोंमोन आङो बेखायसो माबाफोर उसुबिदा जायोबाथ' गावनो खोन्थाहरगौमोन ना बिदिद्राय नङा खोमा दे न'आव थाब थांग्रोदो दा अखा लोगो मोनगोन बोरैबा ओरैनो नोंहा जेबो नङा दे आयं दसे ओरैनोसो फैखादोंमोन आङो बैथिंजायबो खोमसि जाबोजोबगौ हनै बेनोथ' बारबो बारबावगोनसो दां एखनबा समाव नानिखौबो सानबा बोरैबा मोनलायलाङो मानोना बिसिनि जुलियावथ' आं दंमोन ना आरो बिखुनजोखौबो एसे बोरैबा खोनादोंबा आंथ' बिदि थांबाय थानायबो जाया खेबसे थांलायनानै नायगोन आं र' मा थिग जोंनोसो बुङा बियो माबाफोर सहायनांगौसो नामा बिनानाव सासेल' ना अननो ओंखारलायलाङो बे मारामा आंखौ बिदिसो हरबावदों बे मार्बलानोसो आंखौ बिदि हरदों एबा फैदोल' नोङो हुय' साल्ला आंखौ एसेमिसाव I love you लिरना हरदों आंखौ बानानैसो जोखागोन आं अन्जलिखौ सिनायाखै फै नों बेथा नोंखौ एकदम कम्पानिसो जोखागोन आं आयु दिनैथ' खोथाया जाखासिगोनलै बे ओइ थुनथुलि बेखौ जादो आराम मोनगोन ना मोनाथाय दैयाबो नै मानो बिदि लोमजानांगौ दे दसे उन्दुथ'दो दा आराम मोनगोन बे ओरैनो नोंखौ जेबोखौनो जाजानो बायो आं थेवबो मानो बिदि दे नांगौबा उनावनो जाथोंमोन ना लोमजानायानो आंनि बेबिनि लोमजानाय जियानो जा गासिबो आंनाव फैजोबथोंलै गाबोननिफ्राय थांसै दे आङो दिनैथ' बेखौबो हारसिं बोरै गालांना I mean लोमजाबायबा लोमजाबाथ' जेबो नङामोन र' एसे सुप बानायहैनि आङो दा मोजां मोनगोन ना बे ओइ हय थुनथुलि नोंनि दिबाना आसिगा फैबायलै आयु आंनि दिबाना आसिगा फैबाय नों लिंहरबाय आं फैबायना हाब सना आंनि 143नि रिप्लाइखौ होनो लिंहरबाय गावनो इस ओइ माराम फाग्ला आं लाजियाय मा होमबाथ' नोंनिफ्रायबो अकेयानो जाखागोन ने आंथ' बेखौनो बुंनो लिंहरदों नोंखौ दे होमबा माथो नेबाय थाखो बुंदोब्रा आं बुंगोन नों मेगन मेसेबदो ओमफ्राय आं बुंसै दे आयौ मेगन मेसेब नांलायगौ आं एसे स्पेशल बाथ्रा ना बेखायनो हाब दे होमबालाय खोनासंनो लुगैनाय हामथालालै थाब बुंदोलै आं 143नि साननांगौ
दे 1 2 बुंदोलै मामबारनो आइया मा खालामगासिनो बेयावलाय बेलाय होमबालाय सोरा ए फाग्लि जाबायलै बियो जाला चुनचुलिखौ 143 बुंग्रा ओइ बावबाय था नोङो मा रामचाला हाथाय साथाय गाजोबजागोन आंखौ I love you बुंनो फैग्रा नोंनि नोमान खिन्थायखागोन आं नोंखौ आयु एसेबां रागा बेबो आइ लाभ इउ बुंनायनि सिनायाखै चुनचुलिखौ आंखौ गोसोथोबालाय आं गोसोथोगोन नामा आरो नोंखौ आं 143 बुंबा नोंखौ नङा माने नों आंखौ 143